खुलुमबाय आङो 8 नं दतमा समष्टिनि बिजाथि ज्योतिरेन्द्र ब्रह्म आङो दिनैनि बे फैगौ गोदान बोसोरनि थाखाय जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोरनिसिम आङो सासे बिजाथि हिसाबै साफ्रोमबोनिसिम खाथियाव आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय जाहाथे बे बैसागुआव साफ्रोमबोनि जिबना गोजोनै थायो आरो बयबो माने रंजा बाजायै बे बैसागु बारहोनो हायो। दा साननांगौ बाथ्रा बे जाहैबाय दिनै आङो बैसागु बोथोराव आइ आफा बिदा फंबाय ज' जानानै जेरैबायदि रंजायोमोन मोसायोमोन दा देग्लायनि बेलायावहाय जे कर'ना भाइरासनि थाखाय जे मोनसे अबस्था फैबाय बे अबस्थानि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफोरा गावबागाव न' सिङावनो थानानै गावबागाव न'खरनि मानसिजोंनो जाखिनि मावनांगौ बा जाखिनि नियम खान्थिफोर दङमोन बेखौनो जोङो मानिनानै न'खरावनो बैसागु फोरबो फालिनांगौ जाबाय। दा बेयो जोंनि बोथोरनि थिननाय बिराद गिदिर मोनसे खैफोद आरो बे खैफोदनिफ्राय बारग'नांगौआ जोंनि थाखाय गिबिसिन मावनो गोनां हाबा बेनि उनावहाय बैसागु फोरबोनि जाखिनि रंजानांगौ जों बेफोरखौ माने अबस्थाखौ नायनानै जों जाहाथे गावनि रैखाथिखौबो जोङो लाफानो हायो बेनि थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। बैसागु बोथोरा फैबाय थागोन नाथाय जिबना थांनानै थायोब्ला जोङो बे बैसागु फोरबोखौ उनावहाय साबसिननिफ्राय हामसिन जोङो फालिलांनो हागोन। नाथाय जिबनानो थायाब्ला जोङो दिनैहाय सरकारा जेरैबायदि माखासे निति नियम होनानै जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जे बिथोनखौ होदों बे बिथोनफोरखौ बे आयेनफोरखौ मानिनानै सोलिनांगौआ जोंनि दायित्व होननानै आं सानो। बेखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्राङै नैबे कर'ना भाइरासनिफ्राय जों बोरै रैखाथि मोननो हायो बेखौ नोजोर होग्रोनानै बैसागुआव जोङो जोंनि मावनांगौ बा रंजानांगौ हाबाफारिखौ न'खरावनो ज'यै खालामलायदों दिनै। बे कर'ना भाइरासआ दिनैहाय भारत हादरनिल' बाथ्रा नंला जोंनि आसाम रायजोनिल' बाथ्रा नंलिया सारा मुलुगनाङै जे मोनसे अबस्था जाबाय बे अबस्थायाव दिनै हाजार हाजार मानसि थैनानै थांबाय। दिनै बे बेमारा जाफैनाय मोनसे गिदिर महामारि होननानै बेखौ सार्टिफाइ खालामबाय। बे गिदिर महामारि बा बे थैग्लुंनाय जे मोनसे बेमार बे बेमारखौ जोङो माबोरैहाय माने होबथानो हागोन बे बेमारनिफ्राय जों माबोरै बारग'नो हागोन बेफोरखौ नायनानै जोङो उननि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जोङो माने सरकारा जेरैबायदि बिथोन होदों बिथोन बादियै जोङो सोलिलांनाया जोंनि मावनांगौ गिबि खामानि। दा जेखियानो जाया दा कर'ना भाइरासआ जाहैबाय सन्देरग्रा बेमार बेवहाय जोङो ससियेल डिसटेन्स जे जोङो माने खाथि खाथि थानानै जोंनि गामिनियानो जा न'खरनियानो जा हाबाफारिफोरखौ जोङो एसे गोजान गोजान डिसटेन्सखौ दोननानै जों खामानि मावलायनांगोन सोलिलायनांगोन। दा बे बेलायावहाय कर'ना भाइरासनि जे बारायबाय थानाय बे दिनैहाय 3rd स्टेजाव फैबाय आरो बे 3rd स्टेजाव फैनायानो जाहैबाय मा दिनै बेमारि जायफोर जाजादोंमोन बिसोरखौ जोङो हमनो मोनबाय बा बिसोरखौ जोङो सिकित्साबो खालामगासिनो दङ। नाथाय बे मानसिफ्रा जाय मानसिफोरखौ लोगो हमबोदोंमोन जाय मानसिफोरजों कन्टेक्टआव थाबोदोंमोन जाय मानसिफोरजों खाथि सोमोन्दो लानानै खाथि सोलिबोदोंमोन बै सोलिबोफानाय लोगो मोनदेरबोनाय बै रायजो राजाफ्रा बै मानसिफोरा दिनैहाय बे कर'ना भाइरासआव सन्देर जानानै दिनै बिथांमोना दिनै लोब सानसेनि गेजेरावनो हाजार हाजार मानसि बे बेरामनिफ्राय माने रावबो बारग'नो हायाखै बारायबाय थादों। दा बे हिसाबै बे ससियेल जेनाखि स्प्रेडिं खाथि थानायनि बेलायावहाय जाय बेमारिफोरा दिनै गोदान सोमजिबाय थादों सासेनि जायगायाव सानैनि जायगायाव साब्रै बेबायदि माने बारायबाय थालांनाय बेयो जालांबाय थागोन बेखौ जोङो जाहाथे सांग्रां जानानै जोङो बेखौ माबोरैहाय एरायनो हायो जों बेखौ नाजालायनांगौ। जोंहा बिसायख'थि जानो गोनांमोन बिसायख'थिया थांनाय 4 तारिख एप्रिलावनो जानांगौमोन आरो बे हिसाबै 4 तारिखआव जानानै 8 तारिखआवनो काउन्टिं जागौमोन आरो दिनैहाय नैबे दासिमाव बैसागु जोबखांनायनि उनावनो सरकार गठन जानांगौनि सरकार दाहैनांगौनि मोनसे प्रसेसआबो फैबायमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे जे कर'ना भाइरासनि खारनावहाय दिनै सारा भारत नाङै सारा मुलुग नाङै जे मोनसे अबस्था बे अबस्था हिसाबै मोनसे लकडाउन खालामनायनि खारनावहाय बे बेमारा जाहाथे एरायनो दाहाथों बिनि खारनावहाय आरो जोङो जाहाथे बयनिबो जिबना रैखाथि मोनथों बेफोर गासै नोजोरफोरखौ होनानै जोङो नैबे बिसायख'थिखौ फासयनाय जादों। दा बिसायख'थि फासयनायनि माने बाथ्राखौ जोङो गनायनानै लानो हायो जे बेमारनि खारनाव जों बेखौ फासयबाय। नाथाय बिटिसि हिसाबै बिटिसि सरकारा माने फैगौ 27 तारिखनि उनावहाय बिथांमोननि बे क्षमता थानाय नंलिया। दा बे हिसाबै जे जोङो 27 तारिखनिफ्राय बिटिआरनि मोनसे सुक्ति जादों हिसाबै बिटिआरनि मोनसे प्रक्रियासो बाहाय आरम्भ जानोसै। दा बे खारनाव जे दानि
जे एक्जिस्टिं गभर्नमेन्ट जे BPF सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिथांनि जेनाखि दैदेननायाव सरकार बे सरकारा माने 27 तारिखनिफ्राय गैया जानाय लोगो लोगोनो बियो आयेनगत भाबै बा सांबिधानिक भाबै बियो माने जोंनि रायजो बेंगिरि बा रायजोपालनि माने क्षमतायाव बियो थांनांगौ। बे हिसाबै रायजोपाला मा सिद्धांत लायो बे जिनिसखौ दिनैहाय जों नेनानै थानांगौ जाबाय। दा बे हिसाबै दिनै जानाखि माने सावरायगासिनो दङ जोंनि गासैबो पार्टिफोरखौ लेंहरनानै सावरायनाय जाबाय। बे सावरायनायनि गेजेरजों मा सिद्धांतआव फैयो जों बेखौ दिनै माने मिथियाब्लाबो गाबोननि गेजेराव जों बेखौ मिथिनो हागोन। दा BTR हिसाबैब्ला BTC नि जेनाखि मोनसे एकर्ड बे एकर्डआ नैबे 27 तारिखसिमाव जोबहैनाय लोगो लोगो BTR नि मोनसे प्रक्रिया आरम्भ जाबाय आरो BTR फैनाय लोगो लोगोनो बावहाय जाय सुक्ति खालामग्रा सुक्तियाव माने सहि खालामग्रा बे बिथांमोनहानो दिनैहाय इन्टारिम काउन्सिल बादि जुदि इलेक्शनखौ खालामथ'नो हायाबा इन्टारिम काउन्सिल सालायनायनि सुबिदाखौ रायजोपाला होनांगौ। बे जाहैबाय आयेननि बाथ्रा बा बेयो सांबिधानिक मोनसे अधिकार बियो। दा बे बेलायावहाय माने रायजोपाला मा मोनसे डिसिसनखौ होयो मा मोनसे सिद्धांतखौ लायो जों बेखौ नेनानै थानोसै। नाथाय थाखाय दिनै रायज्लायबाय थादों एक्सनसो जानांगौनि मोनसे दाबि होबाय थादों बा सरकारखौ मोनसे बिराद गिदिर प्रेसार होबाय थादों। बे प्रेसार होनाया मिनिंलेस जागोन खारन BTC सुक्ति खालामखांनायनि आरो BTC सरकारनि गासै माने मावनांगौ हाबाफारिया 27 तारिखसिमाव जोबहैनाय लोगो लोगोनो BTR नि मोनसे प्रसेसा आरम्भ जायो। दा बे हिसाबै जाय माने इलेक्शनखौ जोङो थाबैनो खालामनो हानांगौ 27 नि आगोल। दा बिनि आगोल खालामनो हायाखिसै जेब्ला जोङो बावहाय माब्ला खालामहैगोन बेखौ नायनोसै। दा बे हिसाबै जुदि 1 मास 2 मास गोबाव जालांबावगोन बादिब्ला अब्ला बे BTR खौ सालायनो थाखाय सुक्ति साखरकारिफोर बिथांमोनखौ जोङो बावहाय माने इन्टारिम काउन्सिल दाहोनायनि बेबस्थाखौ जों लानांगौ। दुखुनांथाव बाथ्रा बे मोनसे दिनैहाय राजनितिनि लाबालाबखौ नायनानै हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF हान्जानि कर्मिफोरा दिनैहाय नंगौखौबो बिसार खालामा नङैखौबो बिसार खालामा जेरै गोसो एरै जदे मदे माने केस होलाबायनायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै UPPL नि आफादगिरि बिथां प्रमद बर'नि सायावबो दिनैहाय सानथ्र'हायै केस होबाय थादों। केसआबो जाहैबाय जे दिनैहाय कर'ना भाइरासनि जेनाखि अबस्था बे माने जेरावहाय 3000 सिम बे समाव एफेक्ट जाबायमोन बेखौ 30,000 होनफ्लांदों। दा बे जिनिसखौ केस खालामलायनांगौनि खुनु प्रयजनानो गैयामोन। दा जेरैबायदि मोनसे उनाव मोनसे जेरैबायदि केस होबाय थादों दा बे केस होनायफोरा जोंनि माने मोनसे सामाजिक पर्यायाव बा जों जेबादि मोनसे सान्ति बा गोजोननि गेजेराव थानानै मोनसे इलेक्शनखौ गेलेलांनानै डेम'क्रेटिक भाबै जोङो खामानिफोरखौ माबोरैहाय साबसिनै मावलांनो हायो जोंनि समाजखौ जों माबोरै जौगाखांहोनो हायो रायजो राजाफोरखौ जोङो बोरैहाय जोङो जौगाखांहोनो हायो दुखु सुखु सुबिदा उसुबिदा गासै नायजोबनानै जोङो सामाजिक भाबै गोरोबलायनानै नैबे इलेक्शनखौ गेलेनांगौनि बाथ्राया बाहाय निस्सय दङमोन। नाथाय नों नंगौब्लाबो नङाब्लाबो बे रोखोम केस होलाबाय थायोब्ला जथेस्थ' मानसिनि साननायाव मोनसे माने भुल धारणाया फैयो जे बिथाङा नार्भास जाबाय नामा जे BPF दिनैहाय गसंथानो हायै अबस्था जाबाय नामा जायनि थाखाय नङै बाथ्राफोरखौ लानानैबो बिथाङा दिनै पुलिस केस खालामदों नङै बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा बांसावबाय थादों। दिनैहाय माने जाय मिडियानि गेजेरजों माने माखासे बाथ्राफोरखौ जेब्ला बुंथिदों जे गावसिनि हेंथा बुंनाय लोगो लोगो बे हेंथा बुंगिरि मानसिफोरखौ न'आव थांनानै नागिरहैनाय सोरखौबा दाबि धमखि खालामनाय सोरखौबा लामायाव होसो होसो माने बुनाय माने बे रोखोम जाथायफोरखौ खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेफोर जाथायखौ खालामबाय थायोब्ला बे आगोल अबस्थायाव जेरैहाय बर'फोरा गावजों गावनि गेजेराव दाङाबाजिनि माने मोनसे अबस्थाखौ जोङो नुबोदोंमोन आरो बे दाङाबाजि खालामनायनि गेजेराव दिनै बर' सुबुंफ्रानो गोबां खहा जाबोबाय। बे बेलायाव दिनैबो बे एखे अबस्थाखौनो लाबोफिननो सानदों नामा बिथांमोना प्रश्न फैयो गोसोआव। जुदि बे रोखोम माने सिन्था धारा लानानै खामानि मावनो आगयदों अब्ला दिनैनि दिनावहाय बिथांमोना बुजिनाया मोजां जे बै समाव परिबेसा जेरैबायदिमोन मोनहा दिनैहाय लामा सामा मानसि हमथानानै बुनो नागिरनाय गावसिनि हेंथा बाथ्रा बुंग्राफोरखौ न'आव थांनानै दाबि धमखि होनो नाजानाय बेफोर खामानिखौ जुदि मावलांबाय थायोब्ला निस्सय दिनैहाय रायजो राजाफ्राबो दुखु मोनगोन आरो रायजो राजाफ्राबो दिनै बिग्रायखांगोन। नङै बाथ्राखौ लानानै जुदि बे रोखोम खालामोबा दिनैहाय समस्त रायजो राजाया मोनसे दुखु नांनाय अबस्थायाव फैबाय आरो रागा जोंनाय अबस्थासिम फैनांगौबा खिन्थु माने जेसेबां जाय माने बेफोरबायदि अयनाय खामानि मावदों जोंनि UPPL पार्टिनि मावथिफ्रानो जा बा BPF पार्टिनि मानसिफ्रानो जा
बे रोखोम जुदि अत्याचार खालामोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा दिनै रावखौबो निमाहा होनाय नङा दिनैनि परिबेसा बे आरो बेखौ बुजिलायनानै जाहाथे जोङो जे डेम'क्रेटिक भाबै जे माने बिसायख'थि जानो नागिरदों जों बेखौ शान्तिप्रिय भाबै खालामनो बा जानो होनांगौ दा ओंखायनो आं सानो प्रमद बर' बिथांनि सायाव जेसेबांनाखि केस जाबसिनबाय थादों दिनै खमब्लाबो 28-30तासो केस होनाय जाबाय बे 28-30ता केस होनायफोरा गासिबो बेसलेस जों मिथिगौ साफ्रोमबो रायजो राजा मिथिखागौ दा बे हिसाबै माने बिथांमोना जेरैबायदि केस होदों बे हिसाबै दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङानो जा बा खाम्बा बरगयारि डेपुटि चिफ बिथाङानो जा बे बिथांमोननि हेंथायैबो निस्सय माने माखासे क्लुफोरखौ दिहुननानै दायफोरखौ दिहुननानै नाङा फाङा केस होफिनलायनाय बेफोर जाथायाबो जाया नङा निस्सय जानो हागौ दा बे हिसाबै जों बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ जों गावजों गाव बिदि केस होलायनानै दिनै पुलिसनि नोजोराव आयेननि नोजोराव गावखौनो गाव माने दायनिगिरि खालामनानै लानायनि बादै बेयो जेबो नङा होननानै आं सानो आरो ओंखायनो आङो अनुरद खालामगोन आर'ज गाबगोन जे जोंनि BPFनि कर्मिफ्रानो जा बा UPPLनि कर्मिफ्रानो जा बा एबसुनि कर्मि NDFBनि कर्मिफ्रानो जाया मानो बयबो जाहाथे मोनसे दादा बाय हिसाबै अनलायनायनि मोनसे परिबेसखौ जों जाहाथे दोनबाय थानो हायो बेखौ नायनानै जों जाहाथे नङै बाथ्राफोरखौ बांसावलाबायनाय आरो नंखाय बाखाय माने बे रोखोम माने नङै बाथ्राफोरखौ लानानै केस होलाबायनाय बा गावजों गाव नांलाय खमलाय खालामनाय भुल बुजाबुजि खालामनाय बेफोरखौ फोजोबलांनांगौ होननानै आं सानो आरो आं बयखौबो अनुरद खालामगोन खनले दिनैहाय बैसागु बोथोर फैबाय जोंनि गेजेराव बे बैसागुखौ जेरैबायदि गोजोनै जोङो बारहोलांनांगौ बे बेलायावहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामाजासे बे बैसागुखौ आलो गोजोनै बरायनानै जोङो जाहाथे माने जोंनि इयुन समनि जे बैसागु गोदान बोथोरनिफ्राय आरम्भ खालामनानै गोदान बोथोरनि रंजानायखौ लानानै बे सारा बे बोसोरसेया जाहाथे मोजाङै मोजां माने जिबनफ्रा बयनाबो पार जालाङो जिबनफ्रा जाहाथे बयनाबो सुख शान्ति थायो बेनि थाखाय आङो बिथांमोनखौबो अनुरद खालामबाय जे जों बयबो ज' जानानै जाहाथे गोजोन थासारिखौ लाबोनानै बैसागुखौ रंजा बाजानि गेजेरजों बारहोनानै जोंनि गेजेराव जाहाथे जोङो बिदा फंबाय बादि गोजोनै माने थांनानै थानायनि सिन्ताधाराखौ जोङो लाबोलायनो हायो आं बेखौनो अनुरद खालामबाय।